जोंनो थाखा थिंख्लि बानायना होलायसिगोन आरो ना बोराया बोराय खेला हाय लोगोफोर खुलुमबाय गासैखौबो आंनि चेनेलाव फिन खेबसेबाव आरोबाव मोनसे गोदान भिडिअजों बरायलायबाय लोगोफोर गोबावानो जाबायमोन आरोना आङो ब्लग भिडिअ लाबोयैया बानायनायानो जायाखैमोन आरोना सोलाबा जादो दायोथ' आरो दैज्लां बोथोर नालाय माइ गायनाय बोथोर ओमफ्राय सोलाबाखैबो आरो बानायनोबो बानायाखैबोमोन आरोना आङो ओमफ्राय गोबावबो जाबायमोन नालाय ओंखाय आं दिनै भिडिअ बानायनोसै होननानै लाबोबाय आरोना लोगोफोर मा सेयार खालामलांनो हायो नोंथांमोनजों सेयार खालामलांबाय थानोसै नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडबाथाय नायलांबाय थादो आरोना लोगोफोर मा बुङो थौदो नै लोगोफोर फुङावनो बिराद खामानि माथो होनो आरोना हिन्जावफोरनि खामानियालाय बेनोसै आरो जानाय लोंनाय संनाय खुरनाय बायदिसिना खामानि आरोना काट्रा कुट्रा न'नि खामानिफोर माखासे नै सुजोबना होलायबाय फुङावनो ओमफ्राय आरो जि माखाबो सुबाय सान्दुङाबो गोमलाला मोजांबो दुङाखै अखाबो खोबदो आरोना ओमफ्राय हागोन हाया गेरेन्टि गैया बारबो बारदों ओरैनो खोबनानै दं ओमफ्राय अखाबो गैया सान्दुंबो गैया आरोना बोथोरा गरम ओमफ्राय आङो दायो खामानिया नै मानसिफोराबो गोथाव जायो नालाय लोगोफोर ओंखायनो थाखा थिंख्लिफोरनोबो गोथाव होनांगोन आरोना होआबाबो जाया मानसिफोरासो ओरैबायदि ना बेदर गोथाव जायो जों बेदरखौबो जायो नाबो जायो होमबा अमानि थाखायसो मोनजायो जोङो अमायाखौसो फाननानै फैसा मोनो अमायासो बेदर जाहोयो होनलाय मानसिफोरा जेरै गोथाव जायोना अमानोबो बिदिनो गोथाव नांगौ आरोना लोगोफोर अब्लासो अमाया थाब देरगोन आरो जोंखौ मा होनो जोंनो थाखा थिंख्लि बानायना होलायसिगोन आरोना अमाया थाब देरबासो अमायाबो पुस्ता जानांगौ नालाय जाबासो देरो दै सिरिनाया सिंनि रोदामानि अरख'ला नुजालायलांबायमोन मोजां जाबोदोंमोन दासो जागाया फिसा जादों आरोना हायावनो गायना होनांगोन बेखौ आराम जागोन माने ओमफ्राय नैबेबो नै दासो मोजां खिलिबोदोंमोन अखाजोंनो अखा रोदोमस्लाबनो मोना मा नाम होनो बेफोरखौबा माइफा मुवानि गोन्दा-गोन्दि नै न'आव सानै आरो खाथिनि सानै दं बे साब्रै नैयावबो दं तात दावराव बन्द'गै बनबो गैया आरोना एकदम बुथुमलाबायदों बेफोरखौनो अखा सिदलाजोबनानै बेबो जोरोबजोबना दं बन माखानि थाखायनो खस्थ' दैज्लाङाव बनबो खस्थ' जायो आरोना गेसाव बार बेसे संनो आरो बाहेराव मा आदारफोरखौ आरो अरजोंनो बनजोंनो सुवाबा आं गय बिगुर माखादोसो सुगासिनो आरोना बन गैयिनि थाखायनो खामनो नागिरा थुङा खुजोबो नै जोंहा अमानि आदारा मा दङ नै इयाव नाय नै सानिया जाबाय बै माबायाव होनाय सुजि बेनिफ्राय आरो माइरं एंखुरबो दं माइरं कन्ट्रेलनिबो दं आरोना लोगोफोर गलाय गथाय होनानै बेखौनो संनानै होनोसै गोथावनो केसारि बायदि थास'फोर होफानो मोनबा मोजांसिन जायो आरोना लोगोफोर दायो थास'खौ आं मवा नागिरना मोनगोन आरोना दैज्लां बोथोराव लामाफोरावबो थांबाय थानो हाया सम गैया गोबाव नागिरना मोनगोन अखा बोथोर जेब जायो नालाय ओमफ्राय न'आवलाय फांनैसो दङ खिन्थु न'निखौ आरो जोंहा बिबार आरो आथिं जानांगौ नालाय बेखायनो हास'नोबो हाया दानस'नोबो हाया आरोना लोगोफोर ओंखायनो माइरं गोजाखौनो संना होनोसै नै आंना फिसाफोरनि आदारा मोनबाय आरोना थास' संनोसै बयलार लाबोदो मा होनो आसिनानि फेंखा बायनासो लाबोनाय आरोना थास' फेंखाया लोगोफोर माबायदि जागोन मोनथिला ओमफ्राय दाउ लाबोदों बयलार दङ आरोना बयलार बायनानै लाबोदों ओमफ्राय थास'आबो मैया बायनानैसो लाबोनाय माबायदि जागोन बिजालसो जागोन ना गोथाव जागोन ना जाया मोनथिला संनानै जाना नायनोसै आरोना गोथाव जागोन ना जाया फिसा आरोना फेंखाया फिसा माबायदि जागोन मिथिला आरोना बिजालसो जागोन ना माबायदि मार हाबो ना माथो मिथिया गोथाव जागोन ना जाया बायनासो लाबोदो आरो न'आवथ' गैखायानोसै मैया बायनानै लाबोदोंमोन जानानै नायनोसै माबायदि नै सायखांबाय सुखानानै हानोसै आङो
मानगोनसो नङाबा दाखाया नै बेदरा लोगोफोर बेजोंनो थास'जों जागोन आरोना गोथाव जागोन ना जाया नै थाव सेरबायानो आङो सामब्राम सेरबाय संहोलांनोसै आरोना सानजौफुंबो जाबाय नालाय दायो आथुर जालायगोन जाग्राफोरा नै थास'खौ सुखांखाना लाबाय आङो नै लोगोफोर बोथोरा दसेनो खोमसि दसेनो खोबथेलाय दसेनो स्रां जालाय आरोना गेरेन्थि गैया नै आंना ओंख्रिया मोनबाय थास' ओंख्रिया हायखाजोब्बाय आरो नै गावबा गाव खुरै खुरै हायखाजोब्बाय आंहा फिसाफोरा जाबायबो दासो जाखांलाय लांबाय दासो लाजोबो दे जा गोख्रै जाम्बाफोर गोथाव जादोंना जायाखै ओंख्रिया ओइ गोथाव जादोंना जायाखै जादो दे जादोबालाय जादो आंलाय गोथाव जानायसो नङा सानदोंमोन थास'खौ रुयाबो रुया हेन्था गोजा नालाय मार हाबाखै जाम्बा खावब्ला नायनि मोखांखौ नायनि मावजियासो नायनाय नायनि ओरै नायनाय बिदि नायनाय खेबसे नै बोथोरानो दसेल' खोबथेलाय दसेल' स्रां जालाय बना राननोनो मोनला दाखालिनो सिननानै दोननायमोन आरोना अखानि थाखायनो सान्दुङाव लामनो मोनाखै बन गैयिनि थाखायनो गेसावसो संबाय थानांगौ जादों लोगोफोर बनानो जा खस्थ' जाना दं दायो सान्दुं गैयिनि थाखायनो रानाखैबो आरो जि गंसे गंनै थानायावसो दोबजोब्बाय गथ' जानानै मावबाय दं गथ'आनो मावबाय दं मावाबा मोनजागोन नोङो खावबा दुगैनानै क्रिम होनो होनो मोनाखै रानखांलाय लांबाय मोखाङा बोथोरानो माबा खोबलेले जालायबाय गरमजोंनो गोलोमनानै मोखां सोखां आलु संबाय खालाखैयाखोनबाबो बिदि आरोना जाबायदि गरम जोनो अखाबाया सान्दुं दुङा लोगोफोर थांलायनोसै आंखौ नाङा हा ओमफ्राय नै लोगोफोर माइरं लायनो थांनो ओंखारदों मा होनो कन्ट्रेलाव दुखिया मानसि नालाय कन्ट्रेलाव माइरं लायाबा जाया होनलाय माइरं कन्ट्रेलनि माइरं होदो आरोना ओमफ्राय बेखौनो लायनो थांनो निखौ लाबाखै नै मोनफैबाय लोगोफोर बेस्रावनावनो आरोना माइरंखौ बेस्रावनावनो लांगोन जोङो दानि आरो माबा मा होनो फिंगार प्रिन्ट नांगौ जालायबाय ना गोदोनियाथ' फिंगार नाङामोन दानि गोदानफोरा सब फिंगार नांगौ आरोना फिंगार नङाबानो जाला 5 बोसोरनिफ्रायसो लायो खोमा बा बुरैया बोरायखौ लाबोफालायाखै इनि बोराया दासो फैदो हारसिं फैदो आरो बोरायखौ लाबो बोराया हारसिं बनसै जमा मोनगौबाय नालाय जोंहा थांसै आरो मोनगौबायना खोथिया मोजांथार गायनोबो आराम जागोन इ खोथिया थांनोसै मोनगौबाय होनलाय मोनगौबाय नै लोगोफोर बेलासे जालायबाय मोनालायसिगोनानो आरोना ओमफ्राय नै सिथ्ला ओरै सिबस्रांनोसै लोगोफोर आं भिडिअखौ गोलाव बानायबाय थाला माबायदि मोनखो नोंथांमोना
नायनानै भिडिअखौ कमेन्ट खालामनानै खोन्थाहरदो मोजां मोनोब्ला लाइक शेयार खालामना होब्लानो जाबाय आरो चेनेलाव सोरबाफोर गोदान नायदोंबा अननानै साबस्क्राइब खालामदो आरोना लोगोफोर बाय बाय